खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय दिनै 21 एप्रिल 2023 बाराय जाबाय शुक्रबार फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। गुवाहाटी नोगोरमानि गुबुन गुबुन ओनसोलफोराव गले गले मानसि बुथारनाया जोबनो थाङाखै। सोरखौबा सानथिं बाथिं गावथारदों, सोरखौबा हरनि गेजेराव दांख्लाब सुख्लाब खालामदों। बेबायदिनो गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय हाथिगाव ओनसोलनि ड्रेननिफ्राय मैया फुंनि समावनो सासे सिनाय मोनै सुबुंनि गोथै सहखौ बुथारनानै गारना दोननाय थासारियाव बोखांनो हादों आरो बे जाथाया हाथिगाव ओनसोलनि सिङाव थानाय गल्डेन पार्कआव जादोंमोन। लोगोसे बे मानसिया सोरमोन, बबेनिमोन बेखौ दासिमाव रोखा खालामथ'नाय जायाखै। दा बे जाथायनि सायाव आसाम पुलिसआ गावसोरनि खामानिखौ मावगासिनो दङ। बैसागो बोथोरनि रंजाबाय थानाय समावनो बारहुंखा बारनायजों आरो अखा बांखा फैनायजों गोबां सुबुङानो आसामनि गुबुन गुबुन जिल्लाफोराव थैनांगौ जाबाय। जेरै चिरां डिस्ट्रिक्टआवबो सासे बर' आइजोआ जिउ गोमादोंमोन, डिब्रुगड़आवबो सासे आइजोआ जिउ गोमादोंमन। बेबायदिनो आसामनि धेमाजि डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय सिलाफोथार ओनसोलाव बारहुंखा आरो अखा हानायजों फांसे दंफाङा गोलैनानै होसिनजानानै सासे सुबुङा अबथिरायै जिउ गोमादों। थैनाय सुबुंनि मुङा जाबाय अजित बाइथ, 35 बोसोर बैसोनि। मानसि बुथारग्रा 5 दुथांफोरा खारखोमादों। मिज'राम रायजोनि सिङाव थानाय लुंले जिल्लानि जोबथेसालियाव जोबजानाय 5 दायनिगिरि दुथांफोरा जोबथेसालिखौ सिफायनानै जोबथेसालिनिफ्राय खारखोमालांदों। जोबथेसालिनिफ्राय खारखोमालांनाय दायनिगिरिफोरा मानसि बुथारनाय केसनि थाखाय जोबथेसालियाव दोनजादोंमोन। बिसोरनि मुङा जाबाय लालपुनियालमा 27 बोसोर बैसोनि, डकापटां 26 बोसोर बैसोनि, हाउडिटसिन 25 बोसोर बैसोनि, पानिटांगा 38 बोसोर बैसोनि आरो पानलादुताई 24 बोसोर बैसोनि। दा बिसोरखौ नागिरनाय खामानिया सोलिगासिनो दङ। मोनसे गिख्रंथाव लामानि जाब्रबथायजों गंनै ट्रेनआ सिलिंखार आरो थेर-बेथेर जादों। मध्य प्रदेश रायजोनि सा-दलाव मुवा बेसाद लांबाय थानाय गंनै रेलगारिनि गेजेराव खर'जों खर' मोगा-मोगि जाब्रबथाय जानानै गंनैबो रेलगारिया रेल लामानिफ्राय ओंखारलांनानै सिलिंखार आरो थेर-बेथेर जादों आरो रेलगारियाव अरबो खामदों। लोगोसे बे जाथायावनो सानैबो लक' पाइलट एबा ट्रेन सालायगिरिया गोब्राब जोखोम जादों होननानै मिथिनो मोननाय जादों। प्रमद बर' बिथांनि गोख्रों बिबुंथि। बैसागो फोरबोआ जोंनि हारिनि फोरबो, बेनिखायनो जोङो जोंनि हारिनि बैसागो फोरबोखौ गाव गावनो खुंनांगौ। रां लानानै फोरबोखौ खुंनो नाङा। रांखान्थिनि हेफाजाब लानानै बैसागो फोरबोखौ खुंनाया मोजां नङा। गिनिस वर्ल्ड रेकर्डआव बागुरुम्बा मोसानो लानाया 20,000बो जानो हागौ, बेनि बांसिनबो जानो हागौ, बेनि खमबो जानो हागौ होननानै जेसेबां नांगौ जों बेखौ लाबोगोन होननानै प्रमद बर' बिथाङा खौरांगिरिफोरनि सोंथि खालामनायाव रोखा बुंथिदों। बैसागुर कारणे सरकारि साहाय्यतो केइबছৰমানৰ কথা। बैसागुটো মানে কেতিয়াৰ পৰা আৰম্ভ হৈছে কোনো ক'বই নোৱাৰে। যিটো আমাৰ জাতীয় উৎসৱ, এইটোৰ কাৰণে কিয় সাহায্য লাগে? আমি নিজে নিজে পালিব লাগে। চবে আমি নিজে পালি আহিছোঁ। ময়ো ঘৰত পালিছা, তুমিও ঘৰত পালিছা, চবে পালিছোঁ। যোনে পাৰিছে ডাঙৰকৈ পালিছে, যোনে পাৰা নাই সৰুকৈ পালিছে। এইটোতো আমাৰ তেজতে আছে। ৰংজালী বৈশাগু, ৰঙালী বিহু এইটো জাতীয় উৎসৱ আমাৰ। জাতীয় উৎসৱটো এতিয়া পইচা পোৱা নোপোৱাৰ লগত এইটো নিব নালাগে। এইটো অলপ মানে বেয়া শুনে। গতিকে কোনোবা সাহায্য পালে, কোনোবা সহায় পালেহে বৈশাগু উদযাপন কৰিব। আমিতো আজি ইমান বয়সলৈকে যিটো দেখা পাই আহিলোঁ, কাৰোবাক সাহায্য লৈতো বিহু পতা নাই কেতিয়াও। 20,000 বুলি ঠিক নহয়, 20,000ও হ'ব পাৰে, বেছি হ'ব পাৰে, কমো হ'ব পাৰে। যিমানখিনি লাগে সেইটো আমি কৰিম। আৰু বাগৰুম্বাটো আমাৰ নেক্সট মানে এইটো বছৰত গিনিছ ৰেকৰ্ডৰ কাৰণে এটা চিন্তা কৰা হৈছে। অসমৰ মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াই কৰিছে, আমিও কৰিছোঁ। আমি মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়া চবে মিলি পেলাই তেখেতৰ নেতৃত্বতে আমি এই কামটো কৰিম। नोंथांमोन दासिमनि माखासे खौरांफोरा बेखिनिनोमोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि।